खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ देग्लायनि बैसागु खुंग्रि बिमुंखौ लिजा नार्जारिया मोननो हाबाय। डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादजों खुंफुंजानाय खुंगा 32थि डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथायनि बैसागु खुंग्रि बादायलायनायाव बलाजार बैसागु हान्जानि थरायना लिजा नार्जारिया देग्लायनि सनानि जिन्ज्रिखौ मोननो हादों। नैथि खौराङाव दङ दिल्लीयाव बड'फानि मुङै लामा बेखेवनायजों लोगोसे मुसुखा बेखेवनाय हाबाफारिया जाफुंसारनायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। बर' हारिनि बे गेदेरथार जाफुंसारनायाव मदद होनायनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि सिएम प्रमद बर'निसिम साबायखर बावदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। थामथि खौराङाव दङ बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय सोनाब मालिगाव प्राइमारि इउपिपिएलनि आखान्थि नेहाथारि समर नार्जारिया बिबान नागारबाय। ब्रैथि खौराङाव दङ गसाइगावआव गोदानै फन फेक्टरि आसाम मुंनि गंसे मबाइलनि गला बेखेवदों। मबाइल बायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों गसाइगावनि सासे लाइमोना। सिगां समाव बाहायखोन्दा एबा गोजाम मबाइल बायनो गुवाहाटि आरो दिल्लीफोराव थांनो गोनां जायोमोन, नाथाय दायो थांनांगौनि गोनांथि गैलिया। रायजो राजाफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै गसाइगावआव थानाय एस.टि. एन्टनि फरायसालिनि साखाथियाव गोदानै मैया फन फेक्टरि आसाम मुंनि मबाइलनि गला बेखेवदों गसाइगावनि सासे लाइमोना। नोंथांमोना गासैबो कम्पानिनि बाहायखोन्दा एबा गोदान मबाइलफोरखौ बायनो फाननो आरो सोलायनो हागोन। बेल' नङा, नोंथांमोना बे मबाइल गलायाव गोबां रेहायफोरबो मोननो हागोन। मख'नो गोनांदि बे मबाइल गलायाव मबाइलजों लोगोसे बाहायखोन्दा लेपटप केमेरा आरो ड्रन केमेराफोरखौबो मोननो हागोन। बाथि खौराङाव दङ सासे उदखारिखौ एसेबा सनमान होदों होनना सासे दुथां गोसोनि सुबुंनि पस्ट। बड'फाखौ सासे उदखारि मानसि बुथारग्रा साजायना फेसबुक पस्ट होदों। देखा मुंनि सुबुङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो बिथांनि मुङै लामानि मुं दोननायनि हेंथायै सासे दुथां रनजित देखा मुंनि सुबुङा फेसबुक पस्टनि गेजेरजों बड'फाखौ सासे उदखारि मानसि बुथारग्रा साजायना फेसबुक पस्ट होदों। द'थि खौराङाव दङ थुलुंगाफुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान फालिदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिथां गेदेमानि 35थि थैनाय सानखौ फालियो। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोनाय, बड'फानि मांखरसालियाव बिबार बावनाय आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो। बेनिनो फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी बिथां। लोगोसे बड'फानि मांखरसालियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' एम.एल.ए. परमेश्वर ब्रह्म बिथाङा। हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि नन्दिता गारलसा, बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम राकेश ब्रह्म, इएम धनन्जय बसुमतारी, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टिन आरो ओनसोलनि रायजो राजा मेलेमजिबि लोगोसे फरायसा फरायसुलिफोराबो बाहागो लायो। स्निथि खौराङाव दङ बारग' एनडिएफबिनि एनआइए केसखौ आसामाव लांनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावहैदों। बिटिआर गोजोन गोरोबथा 2020नि बायदियै बारग' एनडिएफबिनि एनआइए केसखौ आसामाव लांनायनि थाखाय मैया गोदान दिल्लीयाव थानाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मावख'आरि न'आव थांनानै बिथांखौ साबायखर बावहैदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', एमपि रोनगोरा नार्जारि, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा